खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो मागो दमासिनि नैबे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि साहा थानाय 9 नं माइनावफुर गामियाव नैबे समाव नुनो मोनदों नैबेहाय बाथौ सिबिसालियाव माखासे हाबाफारि लानायखौ मागो दमासिजों लोब्बा लानानै नैबे समाव जोङो मिन्थिना लागोन माखासे मा हाबाफारि लादों बा दिनै सानसेनि गेजेरजों बिथांमोनहा नैबे थानसालियाव मा आयदाखौ गोनांथि खालामनानै नैबे थानसालिनि जोङो गुरु बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिना लागोन। नैबे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ फारि फारि नैबे जे आर'ज मेथाइ हाबाफारि खालामनाय बिथांखौ फारि फारि दिन्थिनो थाखाय खावलायबाय। फुंबिलि हाबाफारि बायदियै जे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जाबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे जे मुंख्लंफोरनि मुङावहाय जे दाहा फोरमायनाय बिथांमोनहा बेखौबो मावफुंगोन। लोगोसे नैबे थानसालिखौ जे दिनै बेखेवगोन देबोरगाव समस्तिनिनो KCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मोसाहारि बिथाङा दिनै जे बेखेवना होलांगोन। नैबे समाव जोङो बिथांनिफ्राय मा बुङो दिनैनि जे बे बाथौ थानसालि बेखेवनायाव बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन। बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बा नोंथां जि रिपर्टार्स आरो बे 9 नं माइनावफुर गामिनि गासैनिसिमबो आङो मागो दमासिनि लोगोसेयै 2022 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाहैबाय। दिनैहाय 9 नं ब्रह्मपारा गामिया 9 नं माइनावफुर गामिया बाथौ जे धोरोमनि जि मन्दिर बे मन्दिरखौ बेखेवनाय जाहैदों। बे मन्दिरखौ तात्पर्य'आ बेनो जाहैबाय जे थांनाय 2021 मायथाइनि जि आसाम सरकारनि जोंनि जे आसाम दर्शन बे आसाम दर्शननि गेजेरजों बे मन्दिराव 2,50,000 जे रां अनसुंथाइ मन्दिरनि मुङाव जे इन्डिजिनियास जि फैद बे मोनसे माबानिफ्राय आसनिनिफ्राय मोननो हादों आरो बेखौ मोनफुंनानै दिनैहाय बिथांमोनहा गामियैनो लुफुंनो हाबाय आरो बियो नेगाजि मोनसे पार्मानेन्ट मोनसे बाथौ मन्दिर हिसाबै जाबाय। आं फोथायो धोरोमा मोनसे डिसिप्लिन बा आब्रुथिखौ हमथानानै दोनो। बियो जि धोरोमानो लागै नहक बा जि धोरोमानो जायाथों मानो बियो सुबुंनि खौसेथि अनलायनाय बा फोथायलायनाय बेखौ लाखिनानै दोननो हायो। आरो दिनैहाय बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बे थानसालिनि गेजेरजोंबो बेबायदियैनो जोङो सुबुंजों सुबुं गामिजों गामि गुबुन हारिजों हारि बा गुबुन हारिजों अनलायनानै थांनानै थानायनि जि गोहो बे गोहोखौ मोन्थों होननानै आं आसा खालामो। बेजों लोगोसे आं नैबे बाथ्राखौबो बुंथिनो नाजागोन जे आसाम सरकारनि आसाम दर्शन जि आसनि बे आसनिखौ जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बा बिटिआरनि सरकार मानब गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारआ बे आसनिखौ आसामनि आसनिखौ जोंनि बिटिआरनिजों फोनांजाबनानै जेरैबायदि हाबाफारि लानानै जोंनि रायजो राजाफोरनो मोनहोनो हानायनि जि खाबु खालामदों बिनि थाखाय जोङो बिटिआरनि चिफ श्रीजुत बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि सिमांनि गोसो गोरबोनि साबायखर जासिग्रोदों। दा दिनैनि बे समाव जोंनि जे बे 9 नं माइनावफुर गामिनि जे गोथार जोंनि आर'ज थानसालिखौ बेखेवनायजों लोगोसे जे दमासि फोरबोखौ लोब्बा लानानै दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोंनिनो मानाव गेदेर KCLCCनि चेयारमेन सारा फैनानै जे बेखेवलांबाय। निस्सय जों बिथांनि जे जोंनि खावलायनाय बायदि लेंहरनानै जे जोंनि हाबाफारिखौ जे बिथाङा मावफुंनानै होफैबाय बेयाव जोंनिसिम बुंख'नो हायै जोंहा गोजोननाय मोनदों।
आरो फैबाय थानाय समाव जे सारनिनो माखासे जोंनि नैबे थानसालिनि जे मावनो गोनां आद्रा थानाय एसे एनै दंबावोखौ दिनै सारा गावनि मेगनजों नुलांनानै निस्सय जोंखौ सहाय होगोन होननानैबो जों सारनिसिम जोंनिफ्राय जों आसा फारिदों। दा बे गामिया जोङो दिनैनिफ्रायल' नङा, जों गोबां समनिफ्रायनो जोंनि खस्थ'नि गेजेरजों जोंनि आखाइजोंनो जों बानायबोनानै थेलेब लेबबाबो जोङो बे आर'ज थानसालिखौ जोङो फोथांनानै लाखिबोबाय थादों। दा बे समाव जोङो जे आसामनि जे अनसुंथाइ महरै जे नैबे लुफुंजानाय जे थानसालिखौ जोङो मोनबाय, बेयाव जोङो हाजासे जोङो गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बाथौ धोरोमखौ जे सरकारा बेबायदिनो अनसुंथाइ हरबाय थागोन होननानै आङो आसा थिदों। थारैनो नैबे समाव मोनसे कुइसनबाव, नोंथांमोनहा जे दिनै थानसालि बेखेवबाय, बे थानसालि बेखेवनायजों लोब्बा लानानै गुबुन गुबुन माबाफोर हाबाफारि लादेरबावदों नामा? बेयावथ' जोङो दिनै गुबुन हाबाफारि जोङो लानाय जायाखै। बेयाव जोङो बेखेवनायजों लोगोसे जोङो बेखौ बुंनांगोन जे जोङो दिनै बेखेवखांबाय, बिनि उनाव जोङो गासै खाथि खालानि जोङो रायजोफोरखौ जोङो खावलायहरदों फैनो थाखाय। जोङो बेयाव इसोरनि खाथियाव जोङो जे दमासिखौ लोब्बा लानानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जोङो आर'ज खालामगोन। दा बेखौ बाहागो लाफैफानो थाखाय बा आरोबाव जोङो सारखौबो जोङो खावलायनो सानदों जे साराबो बे जोंनि आर'जआव दसे सम बाहागो लाफाबावगोन होननानैबो सारखौ जोङो खावलायगोन। निस्सयै बाहागो लायोबा दसे उनाव जों गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।